Class 7, Lesson 3. Lesson 3. Strength lies in our unity. खौसेथियाव गोहो दं. जोंनि खौसेथियावनो बोलो दं. जोङो Class 7 नि Lesson 3 Strength lies in our unity बेखौ फरायनो नागिरदों. बर' आरो इंलिस मोननैयावबो आं बेखौ फोरमायलांगोन. नोंसोरो गोसो होनानै खोनासं. Lesson 3 फराथाम Strength lies in our unity. जोंनि खौसेथियाव बोलो दं. Look at the pictures. सावगारिफोरखौ नाय होनना बुंदों. जोंहा सावगारि नुदों. सावगारियाव लामायाव फांसे बिफाङा बायना गोग्लैना दं, नाथाय रावबो बेखौ बोखारनो नाजायाखै. बयबो नायनानैल' दं. थिग बे समावनो सासे गथ'आ फैयो, आवगायबोबाय, आरो बियो बिफांखौ हारसिङैनो बोखारनो नाजाबाय. दाना बे बोखारनो नाजानायखौ बयबो नुबाय, आरो बेनि उन बयबो बे गथ'साजों, उन्दै गथ'साजों जयै फैनानै बिफांखौ बोखारनो नाजाबाय, आरो बिसोरो खौसेयै नाजानायाव बिफांखौ बोखारनो हानायसै. दानिया गाहायाव नायदो. Let's talk. फै सावरायनि. Number 1 Have you ever been in such a situation? नोंसोर माब्लाबा बेबादि थासारियाव गोग्लैदोंमोन नामा? गोग्लैबाय नामा? नोंसोर बेबादि थासारियाव माब्लाबा गोग्लैबाय नामा? Number 2 Why didn't anybody come forward to lift the tree at first? गिबियाव बिफांखौ दैखांनो रावबो मानो आवगायबोआखैमोन? Why didn't anybody come forward? मानो रावबो आवगायबोआखैमोन? To lift दैखांनो थाखाय the tree बिफांखौ at first गिबियाव. Number 3 Why did people decide to help the boy in moving the tree? मानसिफोरा मानो हौवासाखौ बिफां बोखारनायाव हेफाजाब होनो थिरांथा लादोंमोन? बेयाव नायदो. Why did people decide? मानसिफोरा मानो थांखि लादोंमोन बा थिरांथा लादोंमोन? To help मदद खालामनो थाखाय सोरखौ? The boy गथ'खौ. ओमफ्राय मायाव? In moving the tree बिफांखौ बोखारनायाव. Number 4 If you were there, what would you have done and why? नों बेयाव दंमोनब्ला मा खालामगौमोन आरो मानो खालामगौमोन? If you there, नों बेयाव थानायमोनब्ला एबा दंमोनब्ला, what would you have done? नों मा खालामगौमोन, मा मावगौमोन? And why? आरो मानो? दाना नायदो. In this lesson बे फरायाव we will learn जों सोलोंगोन how unity among diverse people माबादि गुबुन गुबुन मानसिफोरनि गेजेराव खौसेथिया strengthen our nation जोंनि हादोरखौ गोख्रों खालामो. In this lesson we will learn how unity among diverse people strengthen our nation. बे फरायाव जों सोलोंगोन माबोरै गुबुन गुबुन सुबुंफोरनि गेजेराव थानाय खौसेथिया जोंनि हादोरखौ गोख्रों खालामो. माने strengthen खालामो नै, strength खालामो. बोरै strength खालामो? Our nation जोंनि हादोर. Diverse people माने गुबुन गुबुन मानसिफोर. मोनसेल' हारिनि नङा, गुबुन गुबुन हारिनि मानसिफोरखौबो बेवहाय बुंनाय जादों. Unity माने खौसेथि. ओमफ्राय we will learn जों सोलोंगोन. Learn माने सोलोंनाय. Lessonखौथ' मिथिखाबाय, फरा. दाना नेक्स्ट पेजाव थांदो. Read फराय. दाना बेयाव गाहायाव नायदों. जोङो माखासे सावगारि नुनो मोनदों. बेवहाय बायदि हारिनि गाननाय जोमनाय मोसानायफोरखौ जोङो नुनो मोनदों. बेयाव मोनसेबो गाननाय जोमनायफोरा गावजों गाव गोरोबलाया. आरो बेहाय मोनसेल' हारिनि गाननाय जोमनाय नङा बियो. गुबुन गुबुन रोखोमनि हारिनि गाननाय जोमनाय लोगोसे मोसानायखौ दिन्थिनाय जादों. फाव खालामनायखौ दिन्थिदों. बा गोबां बेबादि गाब बुरजा थायोब्ला जोङो बायदि रोखोमनि गाब थायोब्ला जों समायना नुयो. बिबार बागानावबो गोबां रोखोमनि बिबार थायोब्ला जों समायना नुयो. मोनसेल' बिबार थायोब्ला जोङो समायना नुवा. समायना नुब्लाबो जेसेबां साबसिन नुनांगौ बेबादि नुवा. नाथाय बिबार बागानाव बायदि रोखोमनि गाबनि बिबार थायोब्ला, बायदि बिबार थायोब्ला जोङो बिबार बारिखौ समायना नुयो. थिग बेबायदिनो बेहाय बायदि रोखोमनि गाननाय जोमनाय आरो बायदि रोखोमनि फाव खालामनाय देलायनायफोरखौ जों नुदों. खसाब गाननाय जोमनायफोरखौ नुदों. बाहाय जों समायना नुदों. सावगारि नुदों. बाहाय बरफजों खोबजानाय हाजो थिखिनिखौ नुनो मोन्दों. बाहाय बालाहामाखौ नुनो मोन्दों. बाहाय सोमखोर गोथां हाजो आरो हायेन
जों नुनो मोन्दों आरो बेहाय लैथो रुगुंखौ जों नुनो मोन्दों जे जोंनि भारतनि साहाजों जोंहा मा दङ हाजो बरफ खोबजानाय हिमालय हाजो दङ खोलाजों जोंहा दङ लैथो भारतनि खोलाजों लैथोजों बेंथेजानाय भारत हादरा जोंनि भारतनि खोलाजों लैथो जोबसै लैथो आरो गुवार लैथो दं दा लैथो जिंनि नैबे समायना महरखौ बेवहाय दिन्थिनाय जादों नालेंखर बिफांबो नुनो मोन्दों आरो जोंनि सोनाबजों जोंहा मा दङ बालाहामा दङ सोनाबजों बालाहामा दङ ओमफ्राय मा दङ माने सानजाजों जोंहा मा दङ सानजाहाजों जोंहा हाजो सोमखोर हाजो आरो समायना हायेन जोंहा दङ दा जोङो सा सानजा भारतनि जोङो थागिबि हारि जोंहा दङ बे जोंनि नैबे जोंनि ओनसोल आरो बेफोरो बुजिबाय बेखौनो जों दा फरायाव एसे मोनलांगोन Our state Assam जोंनि रायजो आसाम is a vibrant tapestry मोनसे मोजां जथाय माने of people speaking different languages गुबुन गुबुन राव रायज्लायग्रा सुबुंफोरनि celebrating diverse festivals गुबुन गुबुन फोरबो फालिग्राफोरनि and आरो wearing a variety of traditional dresses गुबुन गुबुन रोखोमनि जि जोम गानग्रा सुबुंफोरनि होनदों होमबा मा होनना बुंखो Our state Assam is a vibrant tapestry of people speaking different languages celebrating diverse festivals and wearing a variety of traditional dresses बा जोंनि हादरसा आसामा गुबुन गुबुन राव बुंग्रा गुबुन गुबुन फोरबो फालिग्रा आरो गुबुन गुबुन जि जोम गानग्रा सुबुंफोरनि मोनसे मोजां जथाय We relish unique local dishes that tell stories of generations past जों जर'खा रोखोमनि जों इउनिक लकेल डिशेस जर'खा रोखोमनि जायगानि जानाय लोंनायफोरखौ जोबोर मोजां मोनो जाय जोंनि गोदोनि पास्ट माने गोदोनि जेनेरेसन जोलैफोरनि सल' फोरमायो जोंनि थांखांनाय गोदोनि जोलैफोरनि सुबुंफोरनि सल'खौ फोरमायो बेफोरबायदि जाग्रा लोंग्राखौ जायोब्ला जोङो माने गोसोखाङो आरो गोदोनि बाथ्राफोरखौ गोसोखाङो मा होनोबा we relish unique local dishes that tell stories of generations past जों जर'खा रोखोमनि जायगानि जानाय लोंनायफोरखौ जोबोर मोजां मोनो जाय गोदोनि थांखांनाय जोलैफोरनि सल' फोरमायो एबा गोसोखांहोयो These are not signs of difference or division बेफोरो फारागथि आरो गावस्रानायनि नेरसोन नङा बा सिन नङा They are blessings बेफोर बोरफोरसो that make us richer as a community जाय जोंखौ मोनसे हारि महरै धोनिसिन खालामो These are not signs of difference or division They are blessings that make us richer as a community बेफोर फारागथि एबा गावस्रानायनि सिन नङा बेफोर जाबाय बोरसो जाय जोंखौ मोनसे हारि महरै दोहोनिसिन खालामो होननानै बुंदों साइन्स माने बेखौ सिनफोरखौ बुंदों नेरसोन डिफारेन्स माने फारागथि आरो डिभिजन माने गावस्रानाय बोखावनाय आरो दानिया ब्लेसिंस होनना बुङो ब्लेसिंस माने बेहाय बोरखौ बुंदों बोर सारस्रिनाय बोर होनाय बोरो रिचार माने दोहोनिसिन रिच माने दोहोनि माहाजोन दोहोनिसिन आरो मा कमिउनिटि माने हारिखौ बुंदों आरो दाना इट्स कास्टम मोनफ्रोमबो नेमखान्थि इट्स डाइलेक्ट्स मोनफ्रोमबो रावसा एन्ड इट्स सेलेब्रेसन मोनफ्रोमबो फालिनाय फालिनायफ्रा ट्रेजार मोनसे सम्पद that we must preserve with pride and gratitude जों गोग्गानाय आरो मान होनायजों फोथांथारना लाखिनांगौ Its custom, each dialect and each celebration is a treasure that we must preserve with pride and gratitude मोनफ्रोम खान्थि मोनफ्रोम रावसा आरो मोनफ्रोम फालिनायफोरा मोनसे सम्पद जायखौ जोङो गोग्गानाय आरो मान होनायजों फोथांना लाखिनांगौ प्रिजार्भ खालामना लाखिनांगौ
our beloved country जोंनि अनजाथाव हादर India भारत is truly a land of colors and contrast थारैनो गाब आरो फारागथिनि मोनसे हादर our beloved country India is truly a land of colors and contrast जोंनि अनजाथाव हादर भारतआ थारैनो गाब आरो फारागथिनि मोनसे हादर From the majestic snow-capped Himalayas in the north साहाथिं गोमोथाव बरफ खोबजानाय हिमालयनिफ्राय to the serene coconut-fringed shores of the south खोलाथिं नालेंखरजों बुंफबनाय गोजोन निजोम लैथो रुगुंसिम दहाय नोंसोरो बाहाय मोनबोदोंमोन ना बाहाय नुदोंमोन From the golden sands of the western desert सोनाबनि बालाहामानि सनाथि बालानिफ्राय to the lush green hills and valleys of the east सानजाथिं रोजा गोथां हाजो आरो हायेनफोरसिम Every corner of India tells its own story भारतनि मोनफ्रोमबो खनाया गावनि आंगो सल'खौ फोरमायो बा खिन्थायो होमबा खनसेनो नायदो From the majestic snow-capped Himalayas in the north to the serene coconut-fringed shores of the south साहाथिं गोमोथाव बरफ खोबजानाय हिमालयनिफ्राय खोलाथिं नालेंखरजों बुंफबनाय गोजोन निजोम लैथो रुगुंसिम From the golden sands of the western deserts to the lush green hills and valleys of the east सोनाबनि बालाहामानि सनाथि बालानिफ्राय सानजाथिं रोजा गोथां हाजो हायेनफोरसिम Every corner of India tells its own story भारतनि मोनफ्रोमबो खनाया गावनि आंगो सल'खौ खोन्थायो Every state is a world in itself with its unique language, attire, art, music and cuisine मोनफ्रोम रायजोआनो गावनि जुनिया राव गाननाय जोमनाय आरिमु देंखो आरो जानाय लोंनायजों गावनो मोनसे बुहुम होनना बुंदों मा होनदों Every state मोनफ्रोमबो रायजोआनो is a world in itself गावनो मोनसे बुहुम होनदों with its गावनि माजों unique language जर'खा रोखोमनि राव attire गाननाय जोमनाय art आरिमु मिउजिक देंखो एन्ड कुइसन जानाय लोंनाय माने मोनफ्रोमबो रायजोआनो गावसोरनि राव गाननाय जोमनाय आरिमु देंखो आरो बे जानाय लोंनायजों मोनसे बुहुम होननानै बुंदों and yet आरो थेवब्लाबो despite immense diversity एसेबां माने फारागथि थासेयावबो we stand united as one nation जोङो मोनसे हादर हिसाबै खौसेथियै गसंथियो माने जोङो मोनसे हादर हिसाबै गसंथियो and yet despite this immense diversity we stand united as one nation आरो थेवबो बिब्दि गोबां फारागथि थासेयावबो जों मोनसे हादर महरै खौसेयै गसंथियो this is especially when we celebrate national festivals or rejoice in victories that bring us all together such as winning a cricket or a football match बेयो जर'खायै नुजाथियो जेब्ला जों हादोरारि फोरबो फालियो एबा जोंखौ खौसे खालामग्रा देरहानायफोरखौ फालियो जेरै क्रिकेट एबा फुटबल गेलेनायाव देरहानाय जों बेफोरखौ जेब्ला जोङो फालियो बा क्रिकेट गेलेनाय फुटबल गेलेनायफोरखौ जोङो मा हादोर नाङैनो ज' जानानै जोङो रंजायो देरहायोब्ला सापर्ट खालामो बरायो रावबो हारिसा बेफोर फारागथि लायालाबानो जोङो जयै रंजायो बरायो बे बाथ्राखौ बुंदों आरो एसेबां फारागथि थासेयावबो that is the true essence of unity in diversity बेनो जाबाय फारागथिनि गेजेराव खौसेथिनि थार गोनांथि थाथाय that is the true बेनो माने थार essence माने थाथाय गोनांथि of unity in diversity माने फारागथिनि गेजेराव खौसेथि बेनो जाबाय फारागथिनि गेजेराव खौसेथिनि मोनसे गोनांथि थाथाय आरो गोनां however मा होनना बुंखो थेवब्लाबो माने माब्लाबा
थेवब्लाबो sometimes we forget the value of this harmony. माब्लाबा जों बे खौसेथिनि बेसेनखौ बावगारो. We may mock someone's accent. जों सोरनिबा रायज्लायनायखौ जोङो लाजि फोनांनो हागौ, रायज्लायनाय रावफोरखौ. Question someone's tradition. सोरनिबा दोरोङारि खान्थिफोरखौ जोङो सोंथि खालामनो हागौ. Or dismiss one's belief. एबा सोरनिबा फोथायनायखौ जोङो नेवसिगारनो हागौ माब्लाबानि समाव. एसेबां माने फारागथिनि गेजेराव जों खौसेथि दंब्लाबो मालाबा जोंहा मा सोंखारिलायनाय, नांज्लाय खमलाय, दावराव दावसिखौ जोङो जानायखौ नुनो मोनो. हारिजों हारि मोनसे हारिया गुबुन हारिजों माब्लाबा सोंखारिलायनाय, दावराव दावसि खालामलायनायखौ जोङो नुनो मोनो. But such behavior, नाथाय बेफोरबादि आखुआ only create distance and hurt people. खालि जानथायखौल' सोरजियो आरो मानसिफोरखौ, सुबुंफोरखौ दुखुल' होयो. True humanity lies in acceptance. थार सुबुंथिया जाबाय गनायथिनायावसो थायो. There is space for everyone under the same sky. एखे अख्रांनि सिङावनो बयनिबो थाखाय जायगा दङ. There is space माने जायगा दं. For everyone बयनिबो थाखाय under the same sky मोनसे अख्रांनि सिङावहाय. Our small acts जोंनि फिसा फिसा हाबाफोरा, खामानिफोरा. A smile मोनसे मिनिनाया. A kind gesture मोनसे अननायनि फावा. Or even greeting someone in their language आरो सोरखौबा बिसोरनि रावजों बरायनाय एबा मोजां हामग्लायनाय बावनाया can bridge divide गावस्रानायखौ जरा फोनांनो हायो होनदों, गावस्रानायखौ रोजोब खालामनो हायो. And create bonds that last a lifetime आरो मोनसे जिउ गोलाव सोमोन्दो दानो हायो होननानै बुंदों. Our small acts, a smile, a kind gesture, or even greeting someone in their language can bridge divides and create bonds that last a lifetime. जोंनि फिसा फिसा खामानि, मोनसे मिनिनाय, मोनसे अननायनि फाव एबा सोरखौबा बिसोरनि रावजों बरायनायाबो फारागथिखौ बोखारनो हागौ आरो अराय जिउ थाग्रा सोमोन्दो दानो हागौ. Think of a rainbow. मोनसे जायख्लंखौनो सानदो. Rainbow माने जायख्लं, थिं माने साननाय. Its beauty comes not from a single color. बिनि समायनाया मोनसे गाबनिफ्राय फैया. But from the harmony of many. नाथाय गोबां गाबनि गोरोबनायनिफ्रायसो फैयो. Each color adds to its splendor. मोनफ्रोमबो गाबानो बेनि समायनाखौ बांहोयो. Similarly, एखे रोखोमै, every person, regardless of culture, language, or belief, adds richness to our shared human experience. एखे रोखोमै हारिमु, राव एबा फोथायनायनि जायानो जायाथों मानो साफ्रोमबो सुबुङानो जोंनि खौसे सुबुं मोन्दांथिखौ धोनि खालामो. Similarly होनना बुंदों एखे रोखोमै गासैबो सुबुं, every person, regardless जायानो जायामोन जेनेबा of culture, हारिमु, language, राव, belief, फोथायनाय, जायानो जायाथों मानो माने regardless माने जायानो जायाथों मानो adds richness to our shared human experience. जोंनि खौसे सुबुं मोन्दांथिखौ धोनि खालामो. थारमाने खौसे shared richness माने धोनि खालामनायाव shared human experience माने जोंनि खौसे सुबुं मोन्दांथि, रानलायनाय, गोरोबलायनाय, बे मोन्दांथिखौ मा खालामो? धोनिसिन खालामो होनना बुंदों. Together खौसेयै we create the beautiful rainbow of our society, our state and our nation. मा होनना बुंदों? खौसेयै जों जोंनि समाज, जोंनि रायजो आरो जोंनि हादरनि समायना जायख्लंखौ सोरजियो. Together माने खौसेयै we create beautiful rainbow होनना बुंदों. जोङो समायना जायख्लंखौ सोरजियो of our society जोंनि समाजनि, our state जोंनि रायजोनि, and our nation आरो जोंनि हादरनि. This is what makes India extraordinary. बेनो जाय भारतखौ एखुथा खालामो, आलदा रोखोमनि. It is a shining example of unity amid diversity. बेनो फारागथिनि गेजेराव खौसेथिनि मोनसे गोजों बिदिन्थि. Shining example माने गोजों बिदिन्थि of unity खौसेथिनि, amid diversity माने फारागथिनि गेजेराव. दा भारतनि मानसिफोरनि गेजेराव गोबां फाराग दङ. गाबफोराबो गोरोबलाया, जानाय लोंनायाबो गोरोबलाया, गाननाय जोमनाया गोरोबलाया. थेवबो जोङो भारतारि महरै खौसे
दा जोंनि ओनसोलनिखौ नायदो बर'नि गाननाया आलदा आलदा असमियानि गाननाया आलदा राभाफोरनि गाननाया आलदा मिसिंनि गाननाया आलदा नेपालिफोरनि गाननाया रोखोमा आलदा गुबुन रोखोमनि जानाय लोंनायफ्राबो आलदा आलदा थेवबो जोंनि गेजेराव खौसेथि दंलायो बे बाथ्राखौ बे फरायाव फोरमायदों बुजिबाय स' ओंखायनो let us make a promise to be more open hearted to listen before judging and to welcome others with warmth होनना बुंदों ओंखायनो फै जों गोसो गुवार जानो बिजिरनायनि सिगां खोनासंनो आरो गुबुनखौ दुंब्रुदै बरायनो समाय लानो होनना बुंदों स' माने ओंखायनो let us make a promise मोनजों समाय लानो होनना बुंदों to be more open hearted गुवार गोसो जानो to listen before judging सोरखौबा बिजिरनायनि सिगां बिसोरनि साननाय हनायखौ जों खोनासंनो and आरो to welcome others गुबुनफोरखौ जों बरायनो with warmth माने दुंब्रुदै गोजोनै बरायनो strength does not come from isolation माने गोहोआ हारसिङै थानायनिफ्राय फैया strength माने गोहो बोलोखौ बुंदों does not come फैया from isolation हारसिङै थानायनिफ्राय गोहोआ हारसिं थानायनिफ्राय फैया real strength थार गोहोआ थार बोलोआ blossoms in togetherness खौसेथियावसो गेवलांसारो खौसेथियावसो बारग्लाङो थारमाने when we respect support and love one another जेब्ला जोङो सासेया गुबुन सासेखौ मान होयो मदद खालामो आरो अनो we become unstoppable जोंखौ रावबो होबथानो हाया मा होनदों when we respect support and love one another we become unstoppable जेब्ला जों गावजों गाव मान होयो मदद खालामो आरो अनलायो जोंखौ रावबो होबथानो हाया बुजिबाय because मानोना when we stand together जेब्ला जों खौसेयै गसंथियो with all our colors जोंनि गासै गाब कालचार हारिमु and differences आरो फारागथिफोर we shine the brightest मानोना जेब्ला जों जोंनि गासैबो गाब एबा महर हारिमु आरो फारागथिजों खौसेयै गसङो जों बयनिख्रुइबो बांसिन जोंखाङो बुजिबायना दा फराया बेखेनानो बुजिबाय नङा होमबा जे बे फरायाव बुंनाय जादों जे जोंनि भारत हादराव गोबां हारि हारिसाफोर दङ थेवबो जोङो बे हारि हारिसाफोरनि गेजेराव खौसेथि जोङो रावखौबो राव नेवसिगारलाया जों रावखौबो राव माने गाज्रि मोनलाया जों अनलायनानै थायो भारताव गोबां हारि दङ आसामावनो गोबां दङ आरो आसामनि बाहेरायाव दंबावोसो रायजोआव गोबां हारिनि हारिसाफोर दङ हारि हारिसाफोर दङ जों बयबो खौसेयै होननानै बुंदों खौसे बेबादि माने फारागथि दङब्लाबो हारि हारिसाफोरनि गेजेराव फारागथि जेरै गाननाय जोमनाय जानाय लोंनाय दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय बेफोरनि गेजेराव फारागथि दङब्लाबो जोङो हादर हिसाबै भारत हादर हिसाबै जोङो बयबो खौसेयै थालायो रावबो रावखौबो जोङो गाज्रि मोनलाया गाज्रि सानलाया जों खौसेयाव थायो होनना बुङो नाथाय माब्लाबा जोङो सम बेफोर खौसेखौ जोङो मालाबा बावगारनायबो नुयो होनदों सोरनिबा रायज्लायनाय गाननाय जोमनायखौ जोङो सोंखारिनाय लाजि फोनांनायखौबो जों नुनो मोनो बेफोरो जोंखौ अनलायनायखौ जोंखौ जानगार होयो जोंनि सोमोन्दोखौ जानगार होयो जोंनियाव गावस्रानाय लाबोयो ओंखायनो जोङो बयखौबो जोङो खौसेयै बजबना लानो रोंनांगोन बजबना लानायावसो गनायथिनायावसो थार सुबुंथिया बेरखाङो होननानै बे फरायाव फोरमायदों अब्ला बुजिबाय strength lies in our unity जोंनि खौसेथियावनो गोहोआ दं बे फराखौ जोङो फरायबाय फराखौ मोजां मोनदोंब्ला बयबो साबस्क्राइब खालाम आरो उनावहाय बेबादिनो भिडिअ होबाय थानाय जागोन इंलिसनिफ्राय बर'सिम फोरमायनाय आरो माबाफोर बुजियाखैबा सोंहरनो हागोन गोजोन्थों